खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भट होनो फैनायावनो कक्राझाराव सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों मैयानि सानाव गुबुन गुबुन भट मिरुआव गुबुन गुबुन जाथायफोर जानो मोन्दों बेनि मादाव भट होनो फैनायावनो थैनो गोनां जादों सानै सुबुङा थैनायफोरनि मुङा फारियै हाफसा बसुमतारी आरो हुसैन आली कक्राझारनि 34 नं गोदान बासबारि गुदि फरायसालियाव भट होनो फैदोंमोन भट मिरुआवनो हार्ट एटेक जानानै थैनो गोनां जादों हाफसा बसुमतारी बिथाङा कारिगावनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों बिथांनि अनगायैबो हुसैन आलियाबो कक्राझारनि दाङाइगाव भट मिरुआवनो जिउ खोमानो गोनां जादों 37 नं दाङाइगाव एलपि स्कुलाव भट होनाय समावनो बिथाङाबो हार्ट एटेकजों जिउ खोमानो गोनां जादों बे जाथायनि अनगायैबो भबानिपुर सरबग विधानसभा बियाबनि सिङाव 44 सुबुंफोरा भट होनायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों गोथां सुबुंफोरनियानो भटार लिस्टआव थैनाय फैदों जायनि थाखाय बिथांमोनहा भट होनायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों बे जाथायनि अनगायैबो भट होनो फैनाय किरण दैमारिया भट होनो मोनाखै आरो ओरैनो गिदिंलांफिननो गोनां जादों किरण दैमारिया फोरमायथिनाय बायदिब्ला गाव फैनायनि सिगांनो सोरबा सुबुङा बिथांनि मुङाव भट होनानै थांखाबायमोन जायनि थाखाय बिथाङा भटखौ होनो मोनाखै भट मिरुनि सिङाव साबा साद'सो पलिं अफिसियेलनि डिउटियाव थानायनि उनावबो बिथांमोनहा मोजाङै नायैनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों किरण दैमारि बिथाङा बेफोर जाथायनि अनगायैबो मैयानि सानाव फ्राय गं 900सो इभिएमआ गाज्रि जादों रिपर्टनि बायदिब्ला धुबुरीयावनो बयनिख्रुइबो बांसिन इभिएमआ गाज्रि जादों होननानै मिथिनो मोननाय जादों मैयानि थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि भट होनायाव कक्राझाराव बेसेबां दुंहाव थासारि जादों आरो मा जादों बेखौ नोंथांमोनहा नुबाय बा खोनाबाय जानो हागौ माखासे सुबुंफोरा खुगायाव गोसोम सि खानानै गाग्लोबनाय आरो गाग्लोबनायनि उनाव गोख्रैनो गारिजों खारलांफिननाय बेफोरबायदि नुथायखौ जों सावथुनावसो नुदोंमोन नङासै नाथाय बे खेबाव कक्राझारावबो बेबायदि एखे नुथायखौ जों नुनो मोनबाय आरो मोनदांनो हाबाय एमपि बिसायख'थियावनो बेबायदि थासारि जादोंब्ला बिटिसि बिसायख'थियाव मा थासारि जागोन बेखौ सानहरोब्ला गिख्रंथाव महर लागोनखौ नुहुरो दानिया फैदो गुबै जाथायाव सीसीटीवी केमेरा आरो मबाइलाव सेबखांजानाय भिडिअनि बायदिब्ला लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरि लैहोर गयारिया फोरमायथिनाय बायदिब्ला गारिजों माखासे खुगायाव गोसोम सि खानाय सुबुंफोरा कक्राझारनि बिपिएफनि मावख'आव फैनानै बिपिएफनि मावथि लैहोर गयारिखौ गाज्रि गाग्लोबनायजों लोगोसे माखासे बिपिएफनि मावथिफोरनि सायावबो गाग्लोबदों आरो गाग्लोबखांनायनि उनाव गोख्रैनो गारियाव गाखोनानै खारलांफिनदों UPPL आरो एबसुनि सुबुंफोरानो बे गाग्लोबनायखौ खालामदों होननानै फोरमायथिदों आरो गाग्लोबग्रानि मादाव एबसु अफिसाव जिरायग्रा खोमदोन दैमारि होननानैबो फोरमायथिदों बे गाग्लोबनायजों असमिया बिजोंनि सासे खौरांगिरियाबो गाग्लोबजाफानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों खौरांगिरिया जाथाय जानायनि उनावनो दुंहाव थासारि जादों आरो थासारिखौ सामलायनो थाखाय एडिशनेल फर्स लेंहरनो गोनां जादों बेबायदि गाग्लोबफैनायखौ लानानै एबसु आरो UPPLनि मावथिफोरनि हेंथा गोख्रोङै खुद्रिदों BPFनि मावथिफोरा प्रमद बर' आरो UPPL गो बेक होननानै स्लगान होदों दायनिगिरिनि हेंथा आयेननि राहा लानो थाखायबो दाबि दैखांदों नङाब्ला BPF दोल आरो गोख्रों राहा लानो गोनां जागोन होननानैबो फोरमायथियो लैहोर गयारिया आरो प्रमद बर'नि गोजोना बेनो नामा होननानैबो सोंथि खालामो बिथाङा आरो राजखान्थि खालामनो बयहाबो मोन्थाय दं होननानैबो बुंथिबावो फिन मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा मैदेरनि गाग्लोबनायजों नखरसेनिनो सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों तामुलपुर जिल्लानि कुमरिघाटा हाग्रा बिफाननि बेन्दोङाव थानाय आवजारगुरि गामियाव जानो मोन्दों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय मैदेरा फैनानै थालिर जाफैदोंमोन बेखौ बिहाव आरो बिजामादैया होनो थाखाय थांदोंमोन बिथांमोननि होनायाव मैदेरा थांबायबोमोन होननानै फोरमायथिदों नाथाय उल्थायै उनाव फैफिननानै बिथांमोन सानैनि सायाव गाग्लोबदों जायजों बिजामादै दानिराम नार्जारिया जिउ खोमानो गोनां जादों आरो बिहाव सुनिल बसुमतारिया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों गोब्राबै जोखोम जानायनि उनाव सुनिल बसुमतारिखौ गुवाहाटीनि नारायण मेडिकेल देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों ओजोंहाय जिउ खोमानांनाय 38 बोसोर बैसोनि दानिराम नार्जारिया थैनायनि उनाव गावनि बिसिजों लोगोसे फिसाजो सानैखौ बे बुहुमाव एंगारलांबाय आरो बिथांनि जिउ खोमानायखौ लानानै नखराव मोनसे दुखुनि थासारि हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरा बेबायदि उदखार खालामफैनायखौ लानानै गिखांदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा मानोना भारत भुटान सिमानि साखाथिनि ओनसोलफोर बगाजुलि गुवाबारि नागाफोर बेफोरबायदि जायगायाव सम सम हाग्रानि मैदेरा फैनानै सुबुंनि जिउ खहा खालामफैबाय थायो होननानैबो फोरमायथिदों बेनि सायाव जाहाथे सोरखारा आरो हाग्रा बिफाननि मावथिफोरा गोख्रों राहा लायो बेनि थाखायबो खावलायदों रायजो राजाफ्रा थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थियाव कक्राझाराव गोगोमै दुंहाव थासारि जादों आरो थासारिखौ सामलायनो थाखाय गोबां जायगायावनो फर्स लेंहरदेरनो गोनां जादों
हाग्रामा महिलारीनि बिसि सेवली महिलारी आरो पुलिसनि गेजेरावबो नारा-नाथा जानाय आरो बाथ्रा दान्थेलायनाय जादों। क'क्राझार सोहोरनि साइन्स कलेजनि भट मिरुआव दुंहाव थासारिया जानो मोन्दों। BPFनि मावथि अभिजित देबनाथखौ पुलिसा हमनायनि उनावनो BTechनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि बिसि सेवली महिलारी लोगोसे BPFनि मावथिफोर आरो पुलिसजों नारा-नाथा जादों आरो बाथ्रा दान्थेलायनाय जादों। BPF दोलोनि बायदिब्ला अभिजित देबनाथआ जेबो दाय गैया। सा लोंबाय थानायनिफ्रायनो हमदों अभिजित देबनाथखौ। बेनि उनावनो अभिजित देबनाथखौ एंगारनानै हरफिननो थाखाय गले गले दाबि दैखांदों BPFनि मावथि दैदेनगिरिफोरजों लोगोसे हाग्रामा महिलारीनि बिसि सेवली महिलारी बिथाङा। गावनि मोन्थाय भटखौ होनो थाखाय जाहाथे अभिजित देबनाथनो खाबु होयो बेनि थाखायबो पुलिसखौ बुंथिदोंमोन BPF दोलोनिफ्राय। बेबायदिनो नारा-नाथा जानायाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। 24,000निबो गोबां फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफनि साख्रिखौ दाननो थाखाय कलकाता हाइकर्टआ जि फोसावदोंमोन बेखौ स्टे अर्डार फोसावनो बिथोन होबाय। सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी आरो 24,000नि गोबां फोरोंगिरिफोरनि थाखाय एसे हां मोननाय फोसावदों सुप्रिम कर्टआ। 24,000नि गोबां फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै साख्रिखौ आयेन बेरेखायै लादों होननानै साख्रिखौ दाननो थाखाय आरो दान बान्थाखौ 1 सप्तानि गेजेरावनो होफिननो थाखाय कलकाता हाइकर्टआ बिथोन होदोंमोन। बेनि उनाव फोरोंगिरिफोरा जौसिन बिजिरसालिसिम थांदोंमोन। बिथांमोननिखौ खोनासंनानै दा कलकाता हाइकर्टआ फोसावनाय बिथोनखौ स्टे अर्डार खालामनो बिथोन होबाय जौसिन बिजिरसालिया। जायनाखि बे केसआव CBIआ नायबिजिरगासिनोखा बेनिखायनो CBIखौ गावनि खामानिखौ मावबाय थानो थाखाय बिथोन होदों। रिपर्टनि बादिब्ला माखासे फोरोंगिरिफ्रा मेरिट बेसिसआव साख्रिखौ मोनदोंमोन। बेनिखायनो बेनि सायाव नायबिजिरनानै जाहाथे जायफोर आयेन बेरेखायै साख्रिखौ लादों बिथांमोननि साख्रिखौल' दाननानै होयो बेनि थाखायबो बुंथिदों। थामथि खोलोबनि भट होनायाव गुबुन गुबुन रायजोफोरनिख्रुइ बांसिन आसामावनो भट होनाय जादों। गासै 81.61% भटारफोरा मैयानि सानाव भटखौ होदों आरो उत्तर प्रदेशआवनो मैयानि सानाव बयनिख्रुइबो खमसिन भटारफोरा भट होदों। गासै 57.34%आल' भट होदों। गुबुन गुबुन रायजोफोर जेरै बिहाराव 58.18% भट होदों। छत्तीसगढ़आव 77.06% भट होनाय जादों। दाद्रा एन्ड नगर हावेली एन्ड दामान एन्ड दिउआव 69.87% भट होदों। गवायाव 75.20% भट होदों। गुजरातआव 58.98% भट होदों। कर्नाटकआव 70.41% भट होदों। मध्य प्रदेशआव 66.05% भटारफोरा भटखौ होदों। महाराष्ट्रआव 61.44% भटारफोरा भट होदों आरो सोनाब बंगआव 75.79% भटारफोरा भट होदों। अदेबानि मोनजिसे रायजोआव मैयानि सानाव गासै 64.40% भटारफोरा भटखौ होदों। फोरमायथिनो गोनांदि आसामाव मैया मोनब्रै लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जादोंमोन। बेनि मादाव क'क्राझाराव 78% भटारफोरा भटखौ होदों। धुबुरीआव 86% भट होनाय जादों। बरपेटायाव 82% आरो गुवाहाटीआव 76% भटारफोरा भटखौ होदों। जेराव मोनब्रै बियाबनि थाखाय 47 बिजाथिफोरा गसंदोंमोन आरो मोनब्रै बे लकसभा बियाबाव गासै 81 लाख भटारफोर दङ। क'क्राझार लकसभा बियाबनि BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा मैयानि सानाव गावनि बेसेन गोसा भटखौ गावनि जोनोम जायगा रुनिकाटा बासबारिनि LP स्कुलाव होदों। चिरां जिल्लानि 19 नं सिडली चिरां बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय रुनिकाटा बासबारि गामिनि LP स्कुलाव गावनि बेसेन गोसा भटखौ होदों खाम्फा बरगयारी बिथाङा। NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङाबो गावनि आंगो बिसिजों लोगोसे गावनि बेसेन गोसा भटखौ होदों आरो MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो गावनि अनजालि बिसिजों लोगोसे बालाजान तिनिआलि गौरां गोजौ फरायसालि भट मिरुआव गावनि बेसेन गोसा भटखौ होदों। MP रोनगोरा नार्जारी बिथाङाबो चिरां जिल्लानि सिडली चिरां बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय 249 पेटलागाव गुदि फरायसालियाव गावसोरनि बेसेन गोसा भटखौ होदों आरो BTechनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङाबो गावनि अनजालि बिसिजों लोगोसे क'क्राझारनि साइन्स कलेजाव गावसोरनि बेसेन गोसा भटखौ होदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।